30 डिसेम्बर 2020 मायथाइनि जोबथा सान होनजायो गाबोन सानसे दंबोयो 31 डिसेम्बर बिनि उनावनो समफोरनो गोदान बोसोर जासिगोन बे दिनै जोबथा 2021 मायथाइनि जोबथा सानाव नैबे सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानि हेड अफिसाव मोनसे मोजां मोनसे मिटिं बड' राइटार्स एकाडेमिनि मानगोनां आफादगिरि आरो गोबां बिबानगिरि बिथांमोना बेवहाय बड' राइटार्स एकाडेमिनि फैगौ जायनाखि फाउन्डेसन डे बेवहाय अबजार्भ खालामनो नागिरदों बेनि थाखाय थांखि लानाय जाबाय बेवहाय थाबैनो गोख्रों मोनसे रिसेपसन कमिटि दानाय जागोन बेजों लोगोसे इन्टारनेशनेल बड' फेस्टिभेल कमिटिनि जायनाखि एनुवेल मिट गेजेराव माखासे बोसोर जों खुंफुंनो हायाखै गोबां जाहोननि थाखाय नाथाय दिनै गोरों गोराया मोनसे अपिनियन होदों मोनसे रादाय होदों दे आसाम सरकार बा जोंनि काउन्सिलनि जायनाखि मुरब्बि चिफ बिथांमोना बेवहाय जाजानायखौ लुगैबानो बे फेस्टिभेलाबो नैबे सानजारि नोगोराव जानो थांगासिनो दङ जों आसा खालामदों बे फेस्टिभेलाबो बेवहायनो जागोन नाथाय माखासे जों खामानि मावनो लानो नागिरदों जोंनि जायनाखि गोरों गोरा बर' गौथुमफोर लोगोसे जोंनि जेसेबां काउन्सिल दङ बे काउन्सिलनि जायनाखि चिफ बिथांमोनजों सावरायदोनि एमएलए दङ जोंहा स्पिकार सार दङ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बेजों लोगोसे जोंनि आसामनि जानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो मोनब्लानो बेनिबो बानजाय आफादा बेवहाय दाफुंनाय जागोन दिनै जोबथा सान आरो गाबोन सानसेल'सै समफोर गोदान बोसोर 2022 मायथाइया इंलिश केलेन्डारा जागायजेनसिगोन बेनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सानजारि नोगोरनिफ्राय आसामनि आरो बुहुमनि गासै बर' रायजोफोरनो आंनि गोदान बोसोरनि मोनसे गाहाम हामलायनायखौ जासिबाय आसा खालामो नैबे गोदान बोसोराव जोंनि जायनाखि शिक्षित सेंग्रा सिख्ला बिथांमोना पिकनिक जानायनि नामाव बा गावबा गाव हाबाफारिखौ मावफुंनायनि नामाव जाहाथे दानि कभिड जायनाखि 19 जानाय प्रट'कल SOP बेखौ मानिनानै जाहाथे सोलियो लोगोसे गोदानै मोनसे भेरिएन्ट अमिक्रन फैबाय होनना बुंदों बेफोरखौ नायनानै एसे गिलौ बालौ बे माने जायनाखि सिटुवेसन थांनाय जायनाखि पेन्डेमिक सिटुवेसन बेफोरखौ नायनानै दानिफ्रायनो एरायनानै जों सोलिनांगौ जोङो जाहाथे फैनाय गोदान बोसोरा जोंनि जायनाखि जौगानायजों हारिखौ जौगानायनि जायनाखि हाबाफारि लानायजों लोगोसे जाहाथे जोंनि सान्थि गोजोन जोंनाव जाहाथे थायो जोंनि जायनाखि नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 बेखौ जाहाथे नैबे 2022 जायनाखि गोदान बोसोराव बेजों बोरैहाय जोंनि बर' बिजोंनि गासै जोंनि फरायसुला फरायसुलि लोगोसे जोंनि कमिटिफोर लोगोसे जोंनि गोरों गोराया बेजों बोरैहाय मोगा मोगि जानानै जोंनि बर' बिजोंखौ बोरै गोजौ लांनो हायो बेनि थाखाय जोङो मोनसे चेलेन्ज आकारै लानानै जों खामानि मावदोंनि आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मोनसे आदर्श मोनसे सोद्रोम भाइब्रेन्ट लोगोसे ट्रेन्सपारेन्सि मोनसे गभर्नमेन्ट जों होनो नाजाबाय थानायाव जोंनि गासै बर' रायजोफोर जोंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननायाव चेयारमेन गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव जा काउन्सिल सोलिगासिनो दङ बे काउन्सिलनि हाबाफारिफोराव फैनाय दिनफोराव गोदान बोसोराव गासिबो जोङो ओरैहाय आसि दिन्थिना खोन्थानो हायो ओरै माव होननानै जाहाथे मोजाङै मोनसे गभर्नमेन्ट जों होनो हायो सरकारनो मोनसे सासन होनो हायो बेखिनियाव नोंथांमोननि गोरों गोरानि आरो रायजोफोरनिफ्राय मदद बिनानै आंनि गोदान बोसोरनि जायनाखि हामलायथि लोगोसे दिनै मोनसे जारिमिनारि मेल जालांबाय बर' राइटार्स एकाडेमिनि जायनाखि खावलायनाय लेखा लोगोसे नैबे लकेल माने सानजारि नोगोर बा धेमाजि जिल्लानि बा आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि गासै बर' गौथुमफोरा बेहाय बाहागो लादों बिथांमोना गोबां साजेसन होदों फैनाय दिनफोराव बेखौ जों मावफुंदोंनि गोजोन्थों जोबोद खुसिनि बाथ्रा जे फैगौ मार्च दाननि गिबि बाहागोआव एबा नैथि सप्तायाव बर' रावग्रा जथुमनि 38थि जोनोम सान फोरबो बे खुंनाय जासिगोन जे सानजारि नोगोरा जाहैबाय सैथोनि थिलि बे सैथोनि थिलिया जोंनि थाखाय जोबोद माने बर' हारिनि थाखाय नोजोर होनो गोनां जायगा मानो होनना बुङोब्ला बे जायगाया जाहैबाय बर'नि नैथि राजथावनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलि बर' रावग्रा जथुमनि बे थुनलाइयारि जि फोरबो जागोन बेवहाय दोलै नोगोरै बयबो बाहागो लाफैलायगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों आरो रायजो राजाखौ जों खावलायगोन जे थुनलाइनि थिलियाव गाव गावखौ बाउसोमनो थाखाय नोंथांमोना माने रेडि जादो आरो
हानायमानि गावबा गावनि रेबगनजों थुनलाइ सोरजिनो थाखाय साखा फारा जानानै थादो आरो बै समाव जोंजों दैदेनगिरि बाहागो लानो फैलायदो। गोजोन्थों। आच्चा, बर'राव जथुमनि जोनोम सान हाबाफारि हिसाबै जोंनिया जाहैबाय 17 मार्च। जोंनि थांखि बादियै 12 आरो 17 मार्च खालि बर'राव जथुमनि जोनोम सान जागोन। बबेखानि बे हाबाफारिखौनो लोब्बा लानानै इन्टारनेसनेल बड' फेस्टिभेलबो खुंनो थाखाय थाम थिम खालामबाय थानाय जादों। आरो लोगोसे नेसनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया, बे भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मोनसे गौथुम। बे गौथुमा बेवहाय बिजाबनि मोनसे मेला खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। आरो बे बिजाब मेला खुंफुंनाया जुदि जायोब्ला अब्ला बिनि हाबाफारिया गासै सानदाइन जागोन। बेयो 11 मार्चनिफ्राय जागायजेननानै 18 मार्चनिफ्राय जागोन। बबेखानि बे बेलायाव दासिमबो रोखा गरन्थ जायाखै। बेराफारसे बे हाबाफारियाव इन्टारनेसनेल ट्रेड फेयारबो जागोन। इन्टारनेसनेल ट्रेड फेयाराव गुबुन गुबुन हादोरनि फालांगिफ्रा बाहागो लाफैगोन एबा फाननाय बायनायनि थाखाय बेवहाय स्टल खुलिनाय जागोन। बे स्टलफोराव गुबुन गुबुन हादरनि बायदिसिना बेसादफोरखौ बायनो हागोन। दा गुबैयै बर' रेबगन जथुमनि हाबाफारिया साननै, 12 आरो 17। बे हाबाफारिखौनो लोब्बा लानानै इन्टारनेसनेल बर' फेस्टिभेल जुदि खुंनाय जायोब्ला बियो आरो गुबुन साननै लानाय जागोन। बेराफारसे बुक फेयार आरो इन्टारनेसनेल ट्रेड फेयार जुदि बानजायनाय जायोब्ला गासै सानदाइन जाहैगोन। बेखिनि।